नै मालाय बिखुनजोनाव मासे होख्लायलायबाय दाउ मासे सिथार फैलायबाय नै खाफाल गोनांलै नोंथां दाउ मासेखौनो भिडिअ बानायलायो नामा नो पगिया गागेबा मायाव थांनो नागिरदों हा पगिया दानबाय थादों नोंथां नाहरदोरा खेबसे मेजेम गोजाथ' आरो दाबायदियाव मेजेम जाखायो नै इयाव बयलार रुगासिनो दं आरोना ओमफ्राय नैबेयाव अनला ओंख्रि संनो थाखाय नै बेयाव साराय गिदिरथार जानबाय ओमफ्राय नैयाव दाउ लकेल एवफ्रामनानै दोनबाय नैयावनो नै लोगोफोर दाउ लकेल एवनायाव अनला ओंख्रि संनानै गोथाव जासिगोन आरोना नोंथांमोना मा आइटेम दङ नायलांबाय थादो आरोना नै आलुदो एवसिगोन आसोला नै एवग्राया नै होबाय एवग्राया नै एवग्राया नै गुमैयासो एवगोन दा एवगासिनो दं नै एवग्राग्रा नुखायो मानसिखौनो गोथावथार एवो ओंखायनो एवनो होबायसो ओमफ्राय नै मा आइटेमानो आइटेम दाउ बेदरलाय अमा बेदरलाय बयलार बेदरलाय अमा बेदर रुलायबाय नै गाइस नायलायदो रुगासिनो दं सासेयानो टेक्लाया देगासिनो दं इयाव मबाइलावनो ग्लब ग्लब होनलायखाय इसे टेपा टेक्ला गद' लाय गावनि आं दांनो नोंनिखौ मा बानायना होनाय खोन्थादोब्रा भिडिअ खोन्थादोब्रा मैया आनैया आंनि कक खालामालासिनो माबाबाय थाना ट्रिगारखौनो सिफायना होबाय गाइस इखौ पिस्तल दांनो होजाया दांनोनो होला नै दांनो लुगैबाबो दांनोनो होला दांनो लुगैबाबो दांनोनो होजाला टेक्लाया नै आंनि फुल गायलांनायफोरा जि मोजां मोजां जाना दङ नै थपा थपानो ओइ हा र' आं गायलांनायफोरा जि आराम जाना दं नै बेफोरखौ आं गायलांजोबनाय नै मोजांथार जाना दं ओमफ्राय गलाबखौ गायलांदोंमोन आरोना नै गलाबा भिडिअ खालामदो जैफुरनाय आं बुरि आरोना फैदोंमोन ओमफ्राय थांथ'वाखै आरोना आं थांथ'ना होननायखाय दिनै थाङोनो दैसो गांलायलांबायहां नै अनलायाव दा खारै होसिगोन आरोना लोगोफोर आंथ' अनला ओंख्रि संनो रोङा एबार फार्स्ट टाइम संदो आरोना खारै होबाय ओमफ्राय नाङाबाथाय दा होफिनसै संनोनो रोङा नालाय नै दैखौ गोदौ होग्रोना लानानैसो अनलाखौ माबागोन नै ग्रिन्डाराव होनानै लाबोखाबाय ओमफ्राय ना लोगोफोर जोंहा आइनावथ' जुमाय गोमो संना दोननाय दङ नालाय आं बेखौ नायखुमाहैनोसै दाहाय लोंनो थाखाय अमा बेदरजों लोंनो नायखुमाहैनो र' नै नायदो दांग्रोनो मोननै इखौ दांग्रोनो ना इखौ दांग्रोनो जादों आरोना वाव बिदियानो बारा गैया आरो जुमाय गोथावा बारा बिदि जाया आरोना नायदो टेस्टि जाना दंलै बिमा बुरैनि संनाया बिराद गोथाव जायो आरोना खुदै मोनलायबाय बिदिया सिङाव दंजोबो आरोना बिदिया सिङाव जाना दंजोबो सोर लोंनो फै लोगोफोर लोंनोबा बिमा बुरैनि संनाय जुमाय ओमफ्राय नै आं गायलांनाय फुला याव फा मोजां जाना दं बिदिखौनो लांना गायदोंमोन आरोना जोंहाना
माने थैजोबदो दैलाङाव थैजोबदो आरोना very beautiful बिदिनो माने बोरै माबा स्टाइल आरोना देमग्लाय गायो आरो थिखोनो हाया बेसरा नै दाउला फुल ना मा होनो मा नायथिंगासिनो नोंथां जुमब्रा जागोन दे जोंहा दायो ओइ नारें जुमब्राया ओइ आवगोलनो जानो जायो न'खौ गैलानो हानना लांजोब मालाय आगोथिया इयो दाख्लै बिश्वकर्मानि सिगांनो जानो जायो इयो जि गोथावखा ओइ नै इदि फुला जि आराम जाना दं मन्दिर सेराव आरोना इदि गायना होजोबदोंमोन सिगां फुल इदिबाथाय माबा गेट होलायनाङा आरो नै किसानाबो जि आराम जाजोबना दं नै गोजौनो जाया ओरै गायना होजोबदोंमोन आरोना नैथ' जोंहानाव जि सफैदों गावसाना दै गैयानो एकदम लाइबावसो ओमफ्राय नै कम्बलफोराबो इयावसो सुफैजोब्बाय गावसाना दै गैयानो नै बेस्रालाय कम्फर्ट होनलायदो थाब फु सोबाखैगोनहाय जानला मोनला होननाङा इयावसो सुफैदो आरो इयो ना खावथं फिसालाया नेग्रा नै बुना होलै लियान बुना होलै होरा थाङा नोंदो मा खालामबायदों नोङो माला दुगैखांखो गस्ला जि सुबाय दुगैबाय हाबां लांथि बुरि माबाया इसानि न' सिबग्राया लियान एव नायलाय लियान एव नायलाय पाउडार फुनना साना दे मा पाउडार फुनना होफैलाबायखो फुर जानांगौ सिख्लाफोर मोजां गोसो थानांगौ जोंहा थम्बुलायना थम्बुथों आनैसोआ बामजायानोबा नोंदो थागोन जानो लिंलाय नोङो थाजाया दै बायदि नालाय थाजायानो लिं आयु जि साफा गुफुर नुबायलै आं गिदिरसो गथ'आनो मालाय हमदो देलाय नै लियान्सनि बिबारलाय जाङा मिनलायाव गथ'आ अमा बेदरा होनसै र' बानलु देनाय नोरसिं देनाय जासिगोन नामा गुमै होजोबखानांगौ ओइयाव होआ ए होमबालाय माथो होमबा नोङो हायखांना होदोब्रा नै बयलाराबो मोनसिगोन नों साखि ना आं साखिहाय आं साखिया साखिलै आं मिथियालाय जाया टेस्टि वाव नायदो लोगोफोर नायदो एसे इखो दै रानहोनांसिगोन खोबना होनोसै होबाय सासेयानो अनला सानाया ओइ दालि होलायलायो नामा अनलायावनो गोथाव जागौमोन आरो दहायनो खिथानांगोन ना नोङो अनलाया साग्लिगासिनो दं बिदि सायो अनलाखौ होबावदो जबनाया नै मोनफ्रामजोब्बायानो बुस्थुफोरानो नायदो गाइस जानो जासिगोन दा दसेनि उनाव